आङो गुवाहाटीयाव थानाया 7 बोसोरनिफ्राय गुवाहाटीयाव दं आङो। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो गिबियावनो आंनि बे दाहा बर' ब्लग चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। अब्ला लोगोफोर, भिडिअ लाबोयैया गोबावानो जाबायमोन। दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाबोनाय जादों। अब्ला भिडिअखौ नायलांदो। आङो गुवाहाटीयाव थानाया 7 बोसोरनिफ्राय गुवाहाटीयाव दं आङो आरो बिनि सिगां 2 बोसोर आङो बाहेरायाव दंमोन, हायद्राबादाव 2.5 बोसोर हायद्राबादाव दंमोन आङो। ओमफ्राय 7 बोसोर जाबाय आं गुवाहाटीयाव। दिनैल' नङा, आंसो मिथिगौ आं मा खामानि मावदों। दिल्ली दे हाग्राबादनि रुम भारायावबो 2 बोसोरसो थादों होनना बुंना निकल लौड़े, पहली फुर्सत में निकल। ओमफ्राय लुकुला खारबो जादों होनना बुंना तेरी मार्केट बे फाग्ला बिदिजों जायो। जोंनि गेजेराव सासे रस्टार ओंखारदों आरोना। नोंथांमोना नुखाबाय बे रस्टारखौ। बिथाङा ओरैबायदि रस्टार बानायो आरोना। सोरबा अबावबा थादोंब्लाबो बिथाङा लुखुर लाखार खालामनायल' नुयो। जानो हागौ बिथाङा लुखुर लाखार खालामनायाव मास्टार आरोना। लाइन पे बेनिखायनो बिथांनि खुगायाव लुखुर लाखारल' ओंखारो आरो। अब्लाथ' नायलांबावदो लोगोफोर। जायखौ नुदों बेखौ सिदा बुं, आसि खेंख्रा खालामनानै आंखौ बुंनांगोन दरखार गैया। बुंगोन आं, जियानि नोंखौनो बुंगोन आखाइ खेंख्रा होनना बुंनो होआखै आं। नै आखाइ खेंख्रा होनबाय आं नोंखौ, नै आखाइ खेंख्रा होनबाय। अच्छा निकल लौड़े, पहली फुर्सत में निकल। देख जोंनि बर' समाजाव ओरैनोबाबो सिख्लाफोरखौ गारि सालायनाय, लंपेन्ट गाननायखौ दासिमबो गाज्रि नोजोरजों नायो आरो गाज्रि नोजोरजों बुङो। बेनिखायनो जा एसे गावनि रोंनायखौ जायफ्रा देखायनो सानदों देखायनो हो। नाथाय बिथांमोननि सायाव जोङो सापर्ट खालामनो नागारै गाज्रि बाथ्रा बुंनाया जोबोर गाज्रि। आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला। देख गुबुनखौ गाज्रियाव जाबसिननाया जोबोर गोरलै, नाथाय जाबसिननायनि सिगां बिनि हिस्ट्रि, बेकग्राउन्ड, रियेल लाइफआव मा बेखौ मिथियालासे सासे मानसिखौ गाज्रि बुंनाया जोबोर गाज्रि। दा नोंथांखौबो आङो माबा मोनसे गाज्रि बुङोबा नोंथांनि बिखायावबो खामगोन। बेनिखायनो बेफोरबायदि स्लें लेंगुवेज दालाबो। नेक्स्ट टाइमाव आसा खालामो नोंथाङा बेफोरबायदि गाज्रि भिडिअ लाबोला होननानै। एसेनोसै लोगोफोर आंनि दिनैनि बे भिडिअआ। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला सापर्ट खालाम लोगोफोर। नोंथांमोननि सापर्ट मोनोब्लासो भिडिअखौ आं मोजां लाबोनो नाजागोन। एसेनोसै होमब्ला, बाय बाय।